project được thấy này bao cái tàu mua ai em có Promoter long left, promoter long left. Sini borong kena portus. Sini borong kena portus dapat mana cung lam sogo. Sini borong kena portus dapat mana cung lam sogo. Ini obah jora kaham salo. Election ni sekarang nukha ani apa ini apa anda ma election ni sekarang simino 3-4 bocor apa kotomani paralysis tomani gai election ni sekarang je purang prosaro thangi tongo pop piri tongo je puru ajora bo bisnau kalaja onek semuanya no kok kesaro nini prosar bufuru painai 10 din sekarang busungka gai 6 तारिखो जेफ्रु पाइनाय हिसाका आप्रु पाइसु पाइनाय हिसाका ठीक इलेक्शन नि दिनो इलेक्शन नि सालो 10 मिनिट आफा जुनो याकारि थांका फियाबा बिनि हामारि बिनि फोरोंमा आवबोनो जों याकारि सेवि दंगो दफानि बागै तामो खलायना ना बमा हायके सेक्रिफाइस खलायना ना आवा आफा फोरोंलांका नरक नुबैमा नरक स्कुल दंमानि अबो चिनि नक थाइ दंमानि आफा नक थाइनो याकारि स्कुल दिखा अंगनाबादि सेन्टार अबो बाहायनो चिनि जुग जागा दंमानो याकारि दिखा लामा गामिनि बरक हामक्राय थों नै लामा रगो पुकुरनि किनार रक ततानै लामानो याकारखा इलेक्ट्रिक गें ताबुक जे ट्रान्सफर्मर बय जबमानि आबो चिनि खेतो खाइसामानि जागा आबो हायखैनो दफानि बागै जे याफारि कलांमानि जे जोंनो फोरोंलांमानि आं बाय थांबो आबोनो न बा चिनि नक नुखुंबा आबोनो न जों सोलोंनो याफारि सेलाय दङ मानसाक जरति जों दफानि तामो खलायमान आबोनो न जों साइतोग्लायो दिनैनि हाय सालजराव अ गामियाव दलाय डिस्ट्रिक्टनि चेयारमेन होनायानो संगै रिमा बाय चिनि बुबाग्रा बा चिनि बदल बागै आबो चिनि आफानि हामारि सि न्यांवान सुगै अबोनो चिनि आफानो बरम दिउइ आं रखम माइया फारनानै फायो Tadi macam ni cari sedih je saya no. Ini pandau kera, dar nang borong diui, tapi cini oda sudah tutong mairo. Cini oda ka, sengnuka election ni sekarang bosung kurang ma kokpil lekha, samung tang lekha, abos hasung klaimia, cini teamwork. Oda ka zaman cini dah sadin cini Bikram di Korea di, kau beji cong di yang dar sunor joto no. Cini kami am saya tonai, binang dosong bo, onek samung tang kagian tengah baru niren cong. Aba haikeno जों चिनरनि टीम सहक हैनो जों सामुं तांलायमानि दिनै बथाय सकबाय खेव जगाव के मेन गाके ताबुक नरक दिनै अरो जे लामसुमा पान्दा खलायके नङै चाइतक मुंबाय आमबगे नरनो पाइफ्लाया हामबाय मारिबो ताइ बसकांनि सालो दिनै आं चेयारमेन नखा आबो कतरिया जों चिनि नाइमा जरतै जों मानखा आबोसे चिनि कतर हाय दिबाना तामुंगाकै अ जगाव बुबाग्रानि आसल नाहार मुं तामुंगाकै बुबाग्रा नायो चिनि तिप्रा दफानो थानसा खलायनानै ताइ चिनि ग्रेटर तिप्रालेन न जों बाहाय के सानै तुबै फैनानै आ चबानि बागै जों तियार मा तंनाय गा आ चबाव तियार तंनानै हांकाय नों आं जों जत्तनो गोरोंगै गोदालै सामुमा खेलायनाय गाहाम हामिया जत्तनो जों सिलायै सायमानै गा चिनो जगा सिस्टेमेटिकली जों प्राइमारी कमिटी खाजाक दङ प्राइमारी कमिटी ओ कक्साब लाई आबन परे जे विलेज डेभलपमेन्ट कमिटी खलायजाखा आबरनि थ्रुटे कक्साब लाई ताइ साब जुनाल तै थांगै जुनालो थांगांकै जों जुनालो थांखौ बथाथिं थाखा बरबो साका जे चिनि जुनालनि आन्डाराव ओंखाय 6टा साब जुनाल दङ अ दलाय डिस्ट्रिक्टआव ओंखा अ 6टा साब जुनालनि बिसिं चिनराव कायसा साब जुनाल खबजागो मनु साब जुनाल चिनि ताखौ खरेन दङ ओंखाय अ जागाव जों बोखालक लायनानै कक्सिमै ओंखाय जों चिनि बुबाग्रानि नाहार मुं जों तिप्रा दफानो बाहायके थानसा खलायनाय
tai greater tipralen bahai ke sani tu bunai hinpano aboni logi wo chini manthai sokthai chini odikar abo tongo hai adiba ga chini manthai sokthai no sung bahai ke kari ui tu ui khaiman abo mansak jorotui norok bai borok bai diralenya jeng samung maklai lene ga ajaga wo sung tabuk nangkuk ma bojaga tong bojaga tamu nangkuk abono sung manai lene immediately sung CM ni aro proposal diwui eko chini aro 10 gram ni tila ayengo lama kaisa kaham keriko i choling bagi proposal dikha jingo ba keno potsa ke matum nai 10 gram ni ayengo atila jora thangde abon para ayen tikari woi kai ko songaro chini dape tu asoni abono proposal din chakang CM bai bo salaika ka jingo ba